punya ono hambaya faro tamni make mia kaisa kotor masal cin bubagra te pramot hatain pidji ti masal sungjutun khatong tholajak te prasarok sungjutun saimano phiaba ang khoroksa te pramothani adong gei kaisa request khainamu songo joto borokno no kuno jagao bulai suglai walai suglai tanglai di election thanai phainai khoroksa borok khoroksa party jitenai khoroksa party chennai phiaba je chennai party no thangai bulai mani toklai manok sabai mani a belai saya chini tipra motha ni ang bebak member bebak adong sono ani kaisana request ani kaisana saklai mung tipra motha ningai please ang barba request khai dongo kuno thayo pana walai suklai tanglai di kaham kernga tongnang laitheng tamni make I50 khainai takuk song I50 khainai bukuk song wo chin tipra sano जनजाति मोर्चा खाइनाय एबा बीजेपी खाइनाय बरक बचिनि तिप्रासा ताखुक बुकुक संनो जों हामजाक मुं सेरना क्लायो हामजाक मुं बासे जों बसंग मागंनाय चिन तिप्रा मथानि आइडियोलॉजी एबा चिन तिप्रा मथा नासिक मुं केबोबाय केबोनो डिवाइड एंड रूल पॉलिसी थंगानि आमतिया चिन तिप्रा मथानि जे नासिक मुं चिन तिप्रासा न तांगा हामब्रे खाइनाय चिन आबो नासिक मुं जों केबो नासिलौया जों हामजाक मुं रुइसे जों चिन तिप्रा सारनि बसंगनि थिनां एबा चिन तिप्रा सारनि हामफ्रानि सामुजों तां जेंना हनै जों बा जों तांनानै जों समाय तांजाक हायनो हाय रिक्वेस्ट खायो तिप्रा हा गोनांगै तो थायो न कुन जा वायलेंस तांलायदि आं बार बार रिक्वेस्ट खाय दङ कुन जा वालाय सुलाय तांलायदि आं स्पेशली आं जेहेतु जेनाखला कन्स्टिट्युएन्सि आं जेहेतु जेनाखला कन्स्टिट्युएन्सिनि खरकसा आदं आं आंनि जेनाखलानि जेनाखला कन्स्टिट्युएन्सिनि बेबाक आदं सनो कयो जिनि जेनाखला कन्स्टिट्युएन्सिओ कुनो हयसय तांलायदि ताम मान्दाय ताम खुमुलुं कुन जाफोर कुनो तांलायदि आं बार बार रिक्वेस्ट खायो हायनो हाय आं साबिरो त्रिपुरा हा गोनांगै बेबाक जागानो आं रिक्वेस्ट खायो कुनो जागा बुलाय सुलाय तांदि शान्ति नारकदि पीस नारकदि कुनो वालाय सुलाय ना करै जों तिप्रासा तिप्रा हा गोनांगै जत आदं सनो आं हायनो हाय रिक्वेस्ट खायफेरो चिन तिप्रा मथानि इंगै चिन बुवाग्रानि इंगै प्लिज वायलेंस तांलायदि गाहाम गोरोंके दंलायदि तानि मके राजनीति न जों तर जायगायावै चिनि दफा हामग्रानि कक्के जों सोमा मानसंलाय जों आसोक बसर राजनीति न बेलाय प्रायोरिटी रमा बायनो जों तिप्रा सारतिनि हायङै दङ बुलाय सुलाय लायो किन्तु आंनि रिक्वेस्ट बार बार रिक्वेस्ट खाय कुन जागा बुलाय सुलाय तांलायदि कायसे पार्टी पाइनाय कायसे पार्टी चेन्नाय फियाबा चेन्नाय पार्टी न कुनो खायनाय बुलायनाय तगलायनाय आबो जीवनो जों तिप्रा म थांगै जों गसिनाय मैया जों तिप्रा म थाना दं सं आं बार बार रिक्वेस्ट खाय प्लिज कुन जागा वायलेंस ला खायलायदि आर जरा जागाव न काहाम करके तंलायनां थों स्पेशली आं हायनो सापिरो जिनि जेनाखला कन्स्टिट्युएन्सि जेहेतु आं अ जेनाखला कन्स्टिट्युएन्सिनि आं खरसा दं ओमफ्राय आं स्पेशली जिनि अ जेनाखला कन्स्टिट्युएन्सिनि आदं सनोबा रिक्वेस्ट खायो कुनो जा वायलेंस ला खायलायदि कारण जतनो चिन तिप्रासा ताकुक बुकुक I50 खायनायाव चिन ताकुक बुकुक जनजाति मोर्चा खायनायाव चिन ताकुक बुकुक आबागै आं बार बार रिक्वेस्ट खायो कुनो जागा वालाय सुलाय तांलायदि प्लिज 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 हामबाय आमसुनो जारा आं फेसबुक लाइभ नाय दंनाय बरनो बाहायनो हाय आं खा काहामियाफोरो जिनि बुबाग्रानो कप्लाय खायमा बागै मिया गोबां गोबां बुट रुइ फियाबा कप्लाय इंखा जों ताबुक चिन नासिक मुं चिन तिप्रासान तांबा हांफ्राय खायनाय जों तिप्रासान थिनां तामखा जों सोलायनाय जों आमसु जिनि आमसु नासिक मुंनो नांगौ जों बिरोधी दल नक सोबायनानै बिरोधी दल दंनो सप्रबनानै बिरोधी दल दुकान संनानै आबो चिन नासिक मुंया चिन नासिक मुं चिन तिप्रासान हामख्रायसि आबागै आनि जे पाइथा कक आनि रिक्वेस्ट खायफेरो खाजों ताकुते बुकुक सं कुनो जागा वायलेंस तांलायदि कुनो जागा nok kokta sabai laidi kun jaga dogan hok sogoi sabai amtingi kun jemana ke जों tiprasa ang haino hai hambai jaran facebook la mitnai sari kaham jotono kaham gore tongmadi tiprasa da failok thang
Tibrasa dofa dakte ni fiyo zakten buba grai lok ten hambay.